खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 27 जानुवारियाव साखा बन्द फोसावदों आसाम मटर श्रमिकआ अल इन्डिया रड ट्रान्सपर्ट वर्कार फेडारेशन कोअर्डिनेशन कमिटि अफ केब अपारेटर अल आसाम ट्राक ड्राइभार्स इउनियन आसाम पेट्रलियाम मजदुर इउनियन आरो माखासे इउनियनफोरा जयैनो लोगो नांनानै बिथांमोननि गोलाव समनिफ्रायनो दाबिफोरा सुफुंजायैनि हेंथायै 27 जानुवारियाव साखा बन्द फोसावदों। बिथांमोननि दाबिफोरा कोविड-19 नि समाव लकडाउन जानानै गारि सालायनो मोनियावबो सोरखारा गारिनि टेक्स लानायखौ खम खालामाखै, टलगेटआव गोबां टेक्स लानाय, बेनि अनगायैबो गोबां आयेननि बेरेखा काउन्टार बानायनानै टेक्स लानाय, गारिनि मावथिफोरनि थाखाय पेन्सन, मेडिकेल लोगोसे गथ' गथायखौ सोलोंथाइ होनायनि सायाव माखासे बिथांखि दाबि खालामनायजों लोगोसे अला आरो इउबारनि ड्राइभारफोरनिफ्राय 26 निफ्राय 30% कमिसन लानायखौ खम खालामनानै 10% खालामनानै होनाय बेफोर गासै दाबिखौ लानानैनो सोरखारनि हेंथायै 27 जानुवारियाव आसामाव साखा बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि सोरखारा जेबो राहा खालामनानै होआब्ला 27 जानुवारिनि उनाव 12 आरो 13 फेब्रुवारियाव गासै 48 घन्टा साखा बन्द फोसावदों। बेयावबो सोरखारा जेबो राहा खालामनानै होआब्ला 25, 26 आरो 27 फेब्रुवारियाव गासै 72 घन्टा आसामाव साखा बन्द फोसावदों। नेपालनि प्राइम मिनिस्टार केपि शर्मा ओली बिथांखौ सोरखाराव थानाय नेपाल कमिउनिस्ट पार्टी NCP निफ्राय बोखारनाय जाबाय। थांनाय 20 दिसेम्बर 2020 मायथाइयाव नेपालनि प्राइम मिनिस्टार केपि ओली बिथाङा पार्लियामेन्टखौ डिजल्भ खालामदोंमोन एबा पार्लियामेन्टआव थानाय मेम्बारफोरखौ गावसोरनि माखासे राजखान्थियारि जेंनाफोरनि थाखाय सोलायनांगौ आरो बेनि थाखाय गोदानै बिसायख'थि जानांगौ होननानै थांखि लादोंमोन। बेनि उनावनो सोरखाराव थानाय एबा नेपालनि रुलिं पार्टी नेपाल कमिउनिस्ट पार्टीनि मेम्बारफोरा मोननै हानजायाव गावस्रादोंमोन। मोननै हानजानि मेम्बारफोरा माखासेया केपि ओलीनि हानजा आरो गुबुन मोनसे हानजाया NCP निनो बारग' प्राइम मिनिस्टार पुष्पा कमल दाहाल बिथांनि हानजा। प्राइम मिनिस्टार केपि ओलीनि पार्लियामेन्टखौ डिजल्भ खालामनानै गोदानै बिसायख'थि खुंफुंनो थांखि लानायनि हेंथायै NCP निफ्रायनो गावनाय गुबुन मोनसे हानजाया साननैसो सिगां गोख्रोङै सोमावसारदोंमोन आरो गावनि हानजानिनो बेरेखा थांनानै बे थांखिखौ लानायनि सायाव सोंथि खालामदोंमोन आरो प्राइम मिनिस्टार ओलीनि बे थांखिखौ आनकनस्टिटिउसनेल आरो आनडेम'क्रेटिक होनानैबो गोख्रों रावजों सोंखारिदोंमोन। केपि ओलीनि बे ओंथि गैयै थांखि लानायनि सायाव सोंथि खालामनानै बेनि फिननाय होनो थाखाय बिथोन होदोंमोन, नाथाय केपि ओलीया बेनि जेबो फिन होआखैमोन। बेनि थाखायनो नेपाल कमिउनिस्ट पार्टी NCP नि सेन्ट्रेल कमिटिया केपि ओलीखौ मैया पार्टीनिफ्राय होखारबाय। बिटिआर गोरोबथानि बोसोरसे सान फालिनायनि थाखाय बेखेवजेननाय हाबाफारियाव मैया आसामनि रांखान्थि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बिथाङा मैयानि बे हाबाफारिनिफ्राय माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि बिटिआरनि सिङाव जिल्ला बेंगिरिफोरखौ लाबोनायनि उनाव दा 1 फेब्रुवारिनिफ्राय हा बायनाय आरो फाननायनि थाखाय गनायथि एबा पारमिसन आरो हाखौ लानानै जायखिजाया जेंनाखौ गाव जिल्ला गाव DC अफिसफोरावनो सुस्रांनानै लानो हासिगोन। बिटिआर ओनसोलाव लामा बानायनो थाखाय 500 कौटि रांनि पेकेजखौ आसाम सोरखारा 23 जानुवारियावनो गनायथि होखाबाय होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो अदालगुरि जिल्लायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास लुनो थाखाय थांखि लादों आरो बाक्सा जिल्लानि तामुलपुराव थानाय फाग्लादैयाव पाक्कानि दालां लुनायखौ 29 जानुवारिनि गेजेरावनो जागायजेनगोन। बेजों लोगोसेनो 30 जानुवारिनि गेजेराव बाक्सा आरो चिरां जिल्लायाव मडेल कलेज गायसंनायनि खामानिखौबो जागायजेनगोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सानै हिनजावसा गथ'खौ हाबा खालामनायनि मुङाव लांखारनायनि दायाव हमजादों सानै बिसि आरो फिसाया। लाहरी घाटनि लेलाइबरी गामिनि हितेश्वर कौर आरो माला कौर मुंनि सानै बिसि आरो फिसाया सानै हिनजावसाफोरखौ हाबा हैनो होननानै बुरखायनानै लांदोंमोन। लांबाय थानाय समावनो सान्थिफुरनि रायजोफोरा सन्देह खालामनानै सोंनाय फिननाय लानायाव हिनजाव लांखारग्रा सानै बिसि फिसायखौ हमनो हादों। सोंनाय फिननायाव मोननाय बायदिब्ला बिसोरो हिनजावसा गथ'फोरखौ राजस्थानावसो फाननो थाखाय लांनो नागिरदोंमोन। हाबा आरो खामानि होगोन होननानै हिनजावसा गथ'फोरखौ लांखारनानै गुबुन रायजोआव फानहैनाया बियो गिबि खेब नङा। बिनि सिगांबो गोबां खेब बेबायदि खामानिखौ मावबोदों होननानै सिमान लादों दायनिगिरि बिसि आरो फिसाया। सान्थिफुरनि रायजो राजाफोरा दा दायनिगिरिखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरबाय आरो हिनजावसा सानैखौ रैखा खालामनो हाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो।
बलिउडनि मुंदांखा एक्टर वरुण धावन बिथाङा मैया 24 जानुवारियाव जुलि जाबाय। खौराङाव मोननाय बायदिब्ला मुंदांखा बलिउड एक्टर वरुण धावना गावनि गोलाव समनिफ्रायनो मोजां मोननाय फेशन डिजाइनार नाताशा दालालजों मैया आलिबागनि दा मेनशन हाउस रिजर्टआव हिन्दुनि नेमखान्थिजों जुलि जाबाय। खौरांनि बायदिब्ला बिथांमोननि जुलिया 2020 मायथाइनि मे दानावनो जानो गोनांमोन, नाथाय कभिड-19नि थाखाय जुलिखौ दोनथ'दोंमोन। दा बिथांमोनहा मैया 24 जानुवारियाव जुलि जाबाय। बिटिआर गोरोबथानि बोसोरसे सान फालिनायनि थाखाय बेखेवजेननाय हाबाफारिया मैया गाहामै जोबनानै थांबाय। मैयानि बे हाबाफारियाव मिरु नख'र मन्थ्रि अमित शाह बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै NDFBनि मुंख्लं जानाय नख'रनो 5 लाख रांनि चेक राननानै होयो। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ खोमानांनाय बारग' NDFBनि सा 40 मुंख्लं जानायफोरनि नख'रनो साफायाव 5 लाख रांनि चेकखौ अमित शाह बिथांनि आखाइजों मैया होनाय जादों। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव गोदानै लुफुंजानो गोनां जौगालु बिथांखिफोरखौ बेखेवनानै होयो बिथाङा। बेफोर जाहैबाय फारियै क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बड'लेण्ड इनस्टिट्युट अफ रुरेल डेभेलपमेन्ट फसंथान, क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव पलिटेकनिक आरो भकेशनेल ट्रेनिं इनस्टिट्युट, बाक्सानि कुमरिकाटायाव बाथौ हारिमु आफाद, उदालगुरि जिल्लानि भेरगावआव खेराइसालि सेन्टार आरो ट्राइबेल आर्ट गेलारि लोगोसे मिउजियाम, चिराङाव गरखा भवन, क'क्राझार जिल्लानि थुलुंगाफुरियाव बड'फानि मुङाव कालचारेल रिसार्च सेन्टार, बाक्सा जिल्लानि तामुलपुराव मेडिकेल कलेज। मख'नो गोनांदि बिटिआरआव मोन 40 समस्तिखौ बारायनानै मोन 60 खालामनायनि थाखाय कमिटि दानाया जाखाबाय आरो बे कमिटिया सार्भे खालामनायनि उनावनो बिटिआरआव समस्ति बारायनायनि खामानिया मावजागोन होननानै बुंथिदों अमित शाह बिथाङा। दानिया भटार आइडिखौ मबाइल आरो कम्पिउटारनिफ्रायबो डाउनलड खालामनो हासिगोन। इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया दिनै 25 जानुवारि नेशनेल भटार्स डेआव इलेक्ट्रनिक इलेक्टरेल फट' आइडेन्टिटि कार्डखौ लन्च एबा बेखेवगोन। इउनियन ल' मिनिस्टार रवि शंकर प्रसाद बिथाङा दिनै बे इलेक्ट्रनिक भटार आइडि कार्डखौ लन्च खालामगोन। बे इलेक्ट्रनिक भटार आइडि कार्डखौ मोननै खोलोबाव बेखेवनाय जागोन। गिबि खोलोबा 25 निफ्राय 30 जानुवारिनि गेजेराव जागोन। बे गिबि खोलोबाव गासिबो गोदान भटार जाय भटार आइडिनि थाखाय एप्लाइ खालामखाबाय आरो मबाइल नाम्बारखौबो रेजिस्टार खालामखाबाय बिथांमोना इलेक्ट्रनिक भटार आइडि कार्डखौ डाउनलड खालामनो हासिगोन। नैथि खोलोबा 1 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेनगोन आरो बियो गासैबो भटारफोरनि थाखाय जागोन। बेयाव गासैबो भटारफोरानो जायफोरा मबाइल नाम्बार रेजिस्टार खालामखानाय बिथांमोनहा भटार आइडिखौ जिखि जाया समावनो डाउनलड खालामनो हागोन। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय जानो गोनां बे बेखेवनायनिफ्राय फुंनि 11 रिंगानि उनाव भटार आइडिखौ गोदान भटार्सफोरा डाउनलड खालामनो हागोन आरो भटार आइडिखौ माबोरै डाउनलड खालामनांगौ बेनि लिंकखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सा 32 गथ'साफोरनो प्रधान मन्त्रि राष्ट्रीय बाल पुरस्कार एवार्डखौ होनाय जाबाय। प्रधान मन्त्रि राष्ट्रीय बाल पुरस्कार एवार्डखौ 18 बोसोर आरो बिनि उन्दैसिन गथ'साफोरनो होनाय जायो, जायनाव आलदा गुन जेरै साहस, फरायनाय, गेलेनाय, हारिमुआव, समाजनि खामानि मावनाय आरो बायदि बायदि बिथिंफोराव गुबुन गथ'साफोरनिफ्राय बांसिन रोंगौथि थानाय गथ'साफोरनो होनाय जायो। बे बान्थायानो 18 बोसोर बैसोनि गाहायसिननि मादाव भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन सिभिलियान एवार्ड। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ आसामनिफ्राय सासे मोननो हादों, मुङा तनुज सामद्दार। बिथांनो बे बान्थाखौ आर्ट एन्ड कालचारनि थाखाय होदों। प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा दिनै बान्था मोनगिरि गथ'साफोरजों भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायलायगोन। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि हेंथायै मोनद' राजखान्थि हान्जाफ्रा लोगो नांनानै जयै बिसायख'थिखौ गेलेगोन। आसामनि CPIM, AIUDF, कंग्रेस, रायजो दल आरो आसाम जातीय परिषद गासै मोनद' दोलोआ जयै बिजेपिनि हेंथा बिसायख'थि गेलेगोन। बे खोथाखौ बुंथिदों CPIM मिरु आफादनि दैदेनगिरि हेमेन दास बिथाङा। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।